आसाम हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारि बानजायदों क'क्राझार साइन्स कलेजनि अडिट'रियामाव आसाम सोरखारनि बिथांखि बादियै दासान्दि रायजो नाङैनो गुबुन गुबुन जायगाफोराव गामि पन्चायत बर्ड बिसिडिसि एमएससी थाखोफोराव हारिमुआरि जांख्रिथायनि बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआव आसाम सोरखारनि बिथांखि आरो बिथोन बादियै क'क्राझार सोहोराव थानाय साइन्स कलेजनि अडिट'रियामाव हारिमुआरि जांख्रिथाय बिथांखिजों लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुआरि बादायलायनाय खुंफुंदों। दिनै बे हाबाफारियाव 300निबो बांसिन बादायारि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मख'जाथावदि बे गामि पन्चायत बर्ड बिसिडिसि एमएससी थाखोफोरनि गुबुन गुबुन आयदानि हारिमुआरि बादायलायनायाव देरहासार जानो हानाय बादायारिफोरखौ रायजोआरि थाखोनि बादायलायनायनि थाखाय लांनाय जागोन। दिनै क'क्राझार साइन्स कलेजनि अडिट'रियामाव खुंफुंनाय हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै आयदानि सायाव गुवारै बुंथिनानै होयो। আজি আমাৰ কোকৰাঝাৰ ULBৰ যিটো সাংস্কৃতিক যে মহাসংগ্ৰাম এইটো কোকৰাঝাৰ সায়েন্স কলেজৰ অডিটৰিয়ামত এইটো আৰম্ভ হৈছে। তো আমাৰ বহুত পাৰ্টিচিপেণ্টছ আছে, খুব ভাল। বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতকৈ আমাৰ কোনো গুণে কম নহয়। আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ আমাৰ ছেকেণ্ড পজিশ্যনত আমি আছিলোঁ। আমাৰ যিটো ৰেজিষ্ট্ৰেশ্যন যেনেকৈ খেলত আমি প্ৰথম স্থানত আমি আছিলোঁ, ঠিক সেইধৰণে সাংস্কৃতিক যে মহাসংগ্ৰাম ইয়াতো যথেষ্ট আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইয়াত পাৰ্টিচিপেণ্টছ কৰিছে। তো আমি আশা কৰোঁ যে আমাৰ গোটেই অসমত আমি প্ৰথম নহ'লে দ্বিতীয় স্থানত আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যনৰ যি নম্বৰ সেইটো থাকিব বুলি আমি আশা কৰিছোঁ। 3 দিন আগত আমি খবৰ লৈছোঁ, আজিলৈকে আমি খবৰ লোৱা নাই, কিন্তু আমি বহুত আগত আছোঁ বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতকৈ। তো আমাৰ ভাল লাগিল যে ইয়াৰ চৰকাৰৰ যিটো কাৰ্যসূচী, বিশেষকৈ সন্মানীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ যি কাৰ্যসূচী, যি ধৰণৰ তেওঁ আমাৰ যিসকল নাচনি আছে, যিসকলে ছিংগাৰ, তেওঁলোকক গাঁও অঞ্চলৰ পৰা ৱৰ্ল্ড লেভেলৰ পৰা বাছনি কৰাৰ যিটো প্ৰক্ৰিয়া, এইটো খুব সুন্দৰভাৱে আমাৰ ইয়াতো হ'ব। নিশ্চয় আমি ষ্টেট লেভেলত আমি পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিম আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ এই ULBৰ ফালৰ পৰা আমি নিশ্চয় মানে স্থান দখল কৰিব পাৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ। बयनिबोसिमबो दिनैहाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड क'क्राझार ULBनिफ्राय दिनै आसाम सांस्कृतिक महासंग्राम नैबे गावनि हारिमु दिन्थिफुंनायनि नैबे प्रग्रामा दिनै जागायजेनबाय आरो बेखौ जों आखायाव लादों दिनै प्रग्रामखौ। आरो बाहाय जोबोद गोजोननाय माने खौराङा बेनो जे जोङो क'क्राझार ULB हिसाबै जोंनावहाय पार्टिसिपेन्टस बा बाहागो लाग्रा बा हारिमु दिन्थिफुंनो थाखाय जाय बाहागो लानो फैदों बियो 3000 रेजिस्ट्रेसन जादों। आरो जों मिजिं थियो जोङो आसामावनो मोनसे मोजां गोजौ पजिशनाव थागोन होननानै। आरो बाहाय गोबां जोंनि स्टुडेन्टस, गोबां जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा गाव गावनि हारिमु दिन्थिफुंनो थाखाय बाहाय बाहागो लाफैदों। आरो मिजिं थियो जोंनि स्टुडेन्टसफ्रा, जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावबागाव माने जे दिन्थिफुंनो फैदों बिथांमोनहा जे माने गावनि हारिमुनि सायावहाय जे मोजां मोजां मोसानायखौ जे लादों बेखौ मोजाङै दिन्थिफुंनो हागोन होननानै जोङो मिजिं थियो। आरो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जोङो मिजिं थियो। आरो जाहाथे फैगौ समावहाय जोंनि नैबेनि जाय पार्टिसिपेन्टसफोर जाहाथे गोजौ थाखोआवबो मोजाङै दिन्थिफुंनानै नाम जायो, गावनि सिनायथिखौ लाखिनो हायो, बेखौ मिजिं थियो। मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो बयबो मिथिगौ माने जोंनि फादार अफ नेशन महात्मा गान्धीयाबो होनदों दा नेशन्स हार्ट माने नेशन्स कालचार लाइज इन द हार्ट एन्ड सोल अफ द पिपल होननानै। हारिमुआ माने जोङो मोनसे सिम्बल, बियो इउनिटि इन डाइभारसिटि। हारिमुआ बयखौबो खौसेथियाव लाबोयो, हारिमुआ सिनायथि होयो। आरो दिनैहाय जोंनि उन्दै समनिफ्रायनो गाव गावनि हारिमुखौ जुदि जोङो मोजाङै मोजां जोङो
आदर खालामनानै लाखियोबा फोसाबनानै गोजौसिम लांनो हायोबा गोजौ थाखोसिम लांनो हायोबा जोङो सिनायथिखौबो मोनो आरो दिनैहाय बिश्व दरबारावनो बिहु मोसानानै आसामाव जिहेतु मोनसे रेकर्ड खालामदों जोंबो क'क्राझार हिसाबै बड'लेण्ड ओनसोलनि हिसाबै जोंबो नाजायो जोंनि बागुरुम्बा गाजा गोमजायैनो जाहाथे जोङो बिश्व दरबारावहाय आरो साबसिन हामसिन रेकर्डखौ जोङो खालामनो हायो आरो बे हारिमुवानो जोंनि सिनायथि आरो जोंनि सिनायथिखौ लाखिगोन आरो बाहाय जोंनि गासिबो माने बायदि बायदि माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनैहाय बा जोंनि स्टुडेन्टसफ्रा पार्टिसिपेन्टसफ्रा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय नैबे आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव बाहागो लाफैदों क'क्राझाराव हारिमुवारि जांख्रिथाय हाबाफारि लानाय उद्देश्यआ मा सार? आसाम सरकारल' नङा भारत नाङैनो भारत सरकारनि थांखि बायदियै अदेबानि भारत सरकारनि बिथोन बायदियैहाय भारत हादोरनि खना खनला मोनफ्रोमबो पन्सायत जोंनाव जिहेतु पन्सायत गैया जोंनाव BCDC आरो जोंनावहाय आर्बान लकेल बडिस बा मिउनिसिपाल बर्ड होननानै जों बुङो दा बावहाय मोनफ्रोमबो मिउनिसिपाल बर्ड आरो BCDCनि सिङाव जोंना सांस्कृतिक महासंग्राम बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ 10 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम बेखौ खुंफुंजोबनांगौ दङ दिनैहाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि दैदेननायावहाय जोंहा आब' प्रतिभा ब्रह्म बिथांनि दैदेननायावहाय दिनै क'क्राझार साइन्स कलेजावहाय जोंनि क'क्राझार सहरनि जोंनि देरफुनाय लाइमोनफोर बिथांमोनखौ लानानै जायफोर जोंनि हारिमुवारि टेलेन्ट दङ मोसानो खननो मुसुरनो बा गुबुन गुबुन हारिमु आयदा दिन्थिफुंनो आखा फाखा मानसिफोरखौ लानानै दिनै बेवहाय सांस्कृतिक महासंग्राम होननाय मोनसे हाबाफारि लादों बियो जोंनि इयुन जोलैखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि भारत हादरखौ जेरैबो बिथिङाव हारिमु बिथिङाव गेलेनाय बिथिङाव जोंनि फरायनाय बा लाइमोनफोरनि जे गुबुन गुबुन जे जोंहा माबाफोर दङ टेलेन्टफोर दङ बेखौ बोरै बरनना लाबोनो बेनि थाखायनो दिनै बे सांस्कृतिक महासंग्रामखौ भारत नाङैनो खुंदों आरो जोंनि क'क्राझार सहरनि सिङावबो खुंनाय जादों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।